आदिवासी फरायसा आफादा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि फरायसाफोरखौ लाफानानै सोलोंथाइनि जथुम लादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बाहुबारि हायुङारि मानास हाग्रामानि साखाथिनि स्माइलिं टास्कार एलिफेन्ट केम्पआव आदिवासी फरायसा आफाद आसानि बानजायनायाव दिनै मोनसे सोलोंथाइनि सायाव सावरायनाय मेल लानाय जादों। गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि जायफोरा कलेजाव आगान होगोन बिसोरखौ लानानै सावरायनाय जादों। आरो बे सावरायनायनि गेजेरजों मिथिनो मोनबायदि बिसोरनि गेजेराव जिबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनानै दं बेनि सायाव गुबै नोजोर होदों बिसोरखौ माबोरैहाय दावगानायनि मदद खालामनो हायो। स्कलारशिप बिथिङाव गुबुन गुबुन आसनिनि बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङावबो जायाथों मानो बिसोरखौ हेफाजाब होनो बिजाब कलमनिफ्राय लानानै बिसोरो सोलोंथाइ बिथिङाव जाखिनि जेंना दं बेफोरखौ नोजोर होनानै दिनैनि बे सावरायमेलखौ लानाय जादों। आरो आसा खालामदों फैगौ समफोराव बे ओनसोलनिफ्राय मोजां नागरिक आरो सोलोंथाइ बिथिङाव दावगालांनायाव गासै जाति जनगोष्ठीया खौसेयाव दावगालांनायनि थाखाय बे सोलोंथायारि सावरायमेलखौ लानाय जादोंमोन। आरो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि जायफोर फरायसा आफादफोर दं बिसोरखौ सावरायनानै गोजौ फारसे जौगालांनायनि थाखाय फैगौ समफोरावबो नाजालांबाय थागोन होननानै दिनैनि बे सोलोंथायारि सावरायमेलनि गेजेरजों बिबुंथि लाखिदों। बे सोलोंथायारि सावरायमेलावनो बाहागो लादों गाहाय आलासि महरै आदिवासी डेभेलपमेन्ट काउन्सिलनि सुबास तिर्की आरो बाक्सा जिल्लानि आदिवासी फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि गिलबार्ट स्वानसी, आसानि पाब्लिसिटि नेहाथारि मानसुक सांकारिया लोगोसे आसा फरायसा आफादनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बाहागो लादों। बरपेटानिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। আমি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ এডুকেশ্যন সেক্ৰেটাৰী মোৰ লগত সৈতে আছে বাক্সা জিলাৰ। আমি এটা শৈক্ষিক সভা বাঁশবাৰী আমাৰ এনাজৰ ইছমাইল টাস্কাৰ লজত আমি অনুষ্ঠিত কৰিছিলোঁ। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী যে নেকি তেওঁলোকে মানে নতুনকৈ কলেজ তেওঁলোকে যাব তেওঁলোকক লৈ বিশেষকৈ আলোচনা চক্ৰ এটা চলাইছিলোঁ। আৰু আমি দেখিবলৈ পালোঁ যে তেওঁলোকৰ মাজত শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যোনটো নেকি অসুবিধাৰ সন্মুখীন হৈ আছে তাৰ ক্ষেত্ৰত আমি বিশেষকৈ যত্ন লৈছোঁ যে তেওঁলোকক কেনেকুৱা ধৰণে আগবাঢ়ি আমি সহায় কৰিব পাৰোঁ। স্কলাৰশ্বিপৰ ক্ষেত্ৰতেই হওক বিভিন্ন আঁচনিৰ ক্ষেত্ৰতে হওক তেওঁলোকক সহায় সহযোগিতা কিতাপ কলমৰ পৰা আদি কৰি তেওঁলোকে শিক্ষা দিশত যিখিনি সমস্যাৰ সন্মুখীন হৈছে তাৰ প্ৰতি আমি লক্ষ্য ৰাখি আজিৰ এই আলোচনা চক্ৰ এটা চলাইছোঁ। আৰু আমি আশা কৰিছোঁ আগন্তুক দিনত আমাৰ এই অঞ্চলৰ পৰা এটা ভাল নাগৰিক ভাল এটা শিক্ষা দিশত আগুৱাই যোৱাৰ স্বাৰ্থত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে ঐক্যবদ্ধভাৱে আগবঢ়াৰ কাৰণে আমি এটা মঞ্চ হিচাপে আমি এই শৈক্ষিক সভাটো আহ্বান কৰিছিলোঁ। আৰু আগন্তুক দিনত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যি ছাত্ৰ সংগঠন আছে তেওঁলোকৰ লগত আলোচনা কৰি আমাৰ জাতি জনগোষ্ঠীৰ সৰ্ব উন্নয়নৰ কাৰণে শিক্ষা দিশত আগুৱাই যোৱাৰ কাৰণে আমি আগন্তুক দিনতো প্ৰচেষ্টা অব্যাহত ৰাখিম বুলি আজিৰ এই শৈক্ষিক সভাটো আহ্বান কৰা হৈছিলে। এইটো সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত হৈছিলে। শিক্ষা বিভাগৰ আমাৰ সম্পাদক আছে গিলবাৰ্ট সোৱানচি, তেওঁলোকৰ নেতৃত্বতে আজিৰ এই শৈক্ষিক সভাটো আহ্বান কৰা হৈছিলে। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।